खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियावनो आङो मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयनिबो मागो दमासिया मोजाङैनो बारग'लांबाय होननानै दिनै जोंबो मोनायावहाय बेलागुरावहाय जानो सानदों आरोना आङो आलासि लिंहरदों माने आइमोनखौ लिंहरदों ओमफ्राय काजिनफोरखौबो लिंहरदोंमोन नाथाय बिसोर फैनो हायानो थ' माथो उपायबावना फैनो हायाबा जोङो बिथिंजाय आजिजमोनहा जोंहा आरो आइमोना फैगोन नालाय जोङो न'खरथामजोंनो सेलिब्रेट खालामसै आरो थ' नोंथांमोननो बेखौ आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दे दा मोनानि प्रिपेरेसन जागासिनो आइया नै अरदाबखौ लिरदों ओमफ्राय राजाया बेरा होनो नागिरदों बार बुदलाबैनि ओमफ्राय जोंनि बेलागुरा नै गोथां बिलाइ दाबो गोरान जाखानाय नंला बे खामगोन ना खामाथाय बे बिरबोआबानो जाबाय माबाफ्रा माने बारबो फैगोन ना होनांगोनदां मिथिंजायबो बेमानिया जाजासिगोन दाहाय मोनायावहाय अमाया फोरानखाबाय नै आइमोना फैगासिनो सफैसिगोनानो ओमफ्राय आङो दा ओंखायनो साहाजों जानो थाखाय मोननैसो फिथा बानायनि थ' फिथा बानायनोसै थुदो आं नानानै दोनखानायमोन ओमफ्राय दायो बेखौ बानायनोसै आरोना बे सिनि गोजा ओमफ्राय बेहाय सिनि ओमफ्राय संख्रि एसे होदों आरोना थ' बेखौ दा फिथा एवनोसै जासाबनो थाखाय जाबाय नै ओमफ्राय आं दायो बानायनो नागिरदों मालपुआ जाबाय नै आलासिफ्रा सफैबाय गैया माखासेया नोंसोरना गैया जायासै रावबो हालाया समखौनो मोनलाया दय लाबोदों दहायसो लाबोखादोंमोन जोंबो ओमफ्राय मा बियो फुलकबि बान्दा कबि न'नि हानिनो ओमफ्राय बे कमला ओमफ्राय बेहाय मा बे दाखालि सोलायबोदोंमोन बेखौ लाबोफिनबाय बियो गोदान फिथा दङनो ओमफ्राय बेलाय लाड्डु थाइनैसो गोदान फिथा नै मागोनि फिथाफ्रा बेनो ini थुनलाइ खुंग्रा नोंसोरो खंला उलसिङा माबा बहरपारा माबा खुंनांग्रा नोंसोरो दासो सफैनानै लारु बानायनो होजाबाय आंजों बारिनि बेजो ना जोला हिन्जावसा बे हौवासा आइ लानाया Preparation is going on. Belagor जोंनि बेलागुर
आंहा नै माबा थाव संख्रिखौ लाबोनानै दोनग्रोखाबाय ओमफ्राय मैगंफोरखौ दाहाय लासै लासै लाबोनोसै आरो हांसोखौ गोदागासिनो अमायाथ' दंखायोनो अलरेडि दा साना हाबनाय लोगो लोगो जोङो संनायखौ जागायनोसै आरो जागायहांबायनो नै जोंनाबो गाना दामनांसिगौ जोंना डिजे गैया जोंना डिजे गैया बे हांसो गोदाखौ खालामनांगौ आलुलाय ओंखाम ओंख्रिफ्रा गोथाव जादे मोनजोब मोजाङै गोथाव आंबो सिथारो आं नायजोबनो बरबा दिगदार बावदोंमोन बेखौ दासो होनसै नै सामब्राम गुफुरखौ देनानै लाखाबाय नै जाबाय जोंना जाथ्रागाना जोंनि गामिनि नङा जिगाब लायदों बिफांफ्राव खानो थाखाय मानि थाखाय खायो होनदोंमोनलाय बिफांफोरखौ मानि थाखाय खायो होनदोंमोनलाय बाबायासो काहानि खोन्थादोंमोन दहाय आलासि जानो थाङो नामा मागोआवहाय बिफांफ्राबो फिथाइ सामथाइफ्रा थाबैनि फैफिननायनि ए आलासि जानानै फैफिननायनि थाखाय आरोना आंबो खानायनोसै मोनसे फांसे थाइजौखौ खानोसै आङो हां खनसेयावनो खानांगौ ओंखायनो हांफोरा लाखानोसै आं रायनो फुरा सोर आं बेयाव संनानै फैनि बेलागुरा बिदि र' जासिगोन हराखै होनबा नायदिंग्रा देखाय बोलो जों आरो बेलेग हरो आरो संग्राफ्रा बेयो मा थागान्दाजों थागान्दाजों अमा गोरान ओमफ्राय बे अमा एवदों हांसोखौ संथ'वाखैनो ने नोरसिं लायनो हानायमोनबा बावथारबाय आङो होजागौमोनथ' आरो हांसोआ नै बानायगासिनो बनफायार जागासिनो जोंना नै आंनि बिबोनां सोरबा नांगौबा साख्रिवाला मानि दिले ओइनाया इउटिउबाव होनो हालै दे मागो दमासिनि उइस खालामहरदो बयखौबो बाजै रंजालिनि ब्लग नायगिरि बिथांमोन बयखौबो मागो दमासिनि गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय गोजोनथों ओमफ्राय नैबेबो बिबोनां दे उइस खालामहरदो मा होनो इंलिसाव मा होनो माग बिहु मागो दमासि इंलिसावथ' गैया बर'आनो आं रोंनो रोङालै बेफोरखौ नोंलाय आंनि सिनखौ काट खालामना होगोन काट खालामा आंनाव जेबो काट साट गैया पुरा र' दे नोंथाङा गोजोन दमासि बयखौबो न'आवनो था न'आव रंजा अरसाय जोब्बाय आरो नै बे आंनि फंबाय मागो मागो दसमिया नुबाथाय मागो दमासिनि बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय रावबो दालों बयबो बनफायार खालामनानै नै रायलायगासिनो
नै ओंखाम जानाया जागायबायानो जोंना बाबामोना जाखांबाय बिसोरो ओमफ्राय दायो जोङो जानोसै बयबो ज'नो खनसेयावनो गोथाव जाथारदोंमोन थागान्दाजों अमा गोरान ओमफ्राय हांसोजों आलु आरो गाजर चाटनि बांद्राय आइटेम बानायाखै मानो होनब्ला बांद्राय आइटेम बानायब्ला जानो हाया नालाय आंगायो ओंखायनो गायदोंदां बयलार एसे लाबोदोंमोन मानो होनबा बाबुआ हांसो जाया नालाय ओंखायनो बयलार लाबोदोंमोन आरो बिनि थाखाय ओमफ्राय जोंबो एसे जाबाय जा मोजां जा आं दरनैल' होथाराय बैलाय माथो होखो आयौ आं दरसेल' बिदैल' लांदो आङो बिदैल' जाबाय जायाखै जाखां खादो जाला नांला ओंखाम जाला जायो मोसायो माबा नांला होनदां दायो ओंखाम जाखांनानै बासन सासन सुखांनानै जों बयबो रायलायगासिनो दङ आरोना बनफायार खालामनानैहाय बिराद मोजां मोनदों गोबावनि उनाव बेलागुरावहाय बेबायदि बायरायावहाय ओंखाम जादों जोङो बयबो जयैनो मोजां मोनबाय आङो नै दायो बेलागुरखौ सावबायानो भिडिअखौ लानो हास्लाबासै आङो आसा खालामो बेलागुरनि अरजों लोगोसे गासैबो नेगेटिभिटिया खामलांजोबो आरो गोजोन संसार जायो बयनाबो खुसिया बयनिबो जिउआव फैयो बेखौनो आङो आसा खालामो आरोना बेलागुर सावखांनानै जों बयबो बाबा उन्दैमोननाव साहा लोंनो थांबाय मागो दमासिनि ओमफ्राय साहा लोंखांनायनि उनावहाय जोङो न'आवहायनो सिथ्लायावनो ओंखाम जाबाय आरोना ज' बयबो बेनि उनावहाय भिडिअखौबो बांद्राय लाबाय थानाय जायाखिसै आङो बांद्राय गोलावबो खालामला नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय